खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। हा-हुनि खामानिखौ लानानै मोनसे गोनांथार खौरां। बे खेबनिफ्राय नोंथांमोनहा अनलाइननि गेजेरजों हानि खाजोनाखौ होनो हासिगोन। नंगौ, लाख लाख सुबुंफोरनि थाखाय हा-हुनि खामानिया गोरलै जानानै फैबाय। नोंथाङा हा-हुनि खामानिनि थाखाय जिंगासिदों नामा? बे बारनिफ्राय हा-हुनि खामानिनि थाखाय नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। नंगौ, बे बारनिफ्राय नोंथाङा हा-हुनि खामानिनि थाखाय मावख'आव थांनांगौनि गोनांथि गैला। न'आव थानानै नोंथाङा गोरलै हा-हुनि खामानिखौ मावफुंनानै लानो हासिगोन। गोरलैयैनो नोंथाङा हानि खाजोनाखौ न'आव जिरायनानैनो हरनो हासिगोन। आरो बिनि थाखाय नोंथाङा मोनब्रै खामानिखौ मावनांगोन। QR स्केन क'ड खालामनानै नोंथाङा हरनो हागोन हा खाजोनानि रांखौ। basundhara.assam.gov.in/e-खाजोनानि सिबिथायनि गेजेरजों नोंथाङा होनो हागोन हा खाजोना। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होदों आसाम ई-खाजोना सिबिथाय। गिबि मन्थ्रिया बेखेवनानै होनाय बे आसाम ई-खाजोना सिबिथायनि गेजेरजों हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन। बिनि थाखाय नोंथाङा basundhara.assam.gov.in वेबसाइटआव हाबनानै ई-खाजोना अपसनखौ सिलेक्ट खालामनानै लानांगोन आरो फारि फारियै बिथोनफोरखौ मावफुंनांगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। हा-हुनि खामानिखौ लानानै मोनसे गोनांथार खौरां। बे खेबनिफ्राय नोंथांमोनहा अनलाइननि गेजेरजों हानि खाजोनाखौ होनो हासिगोन। नंगौ, लाख लाख सुबुंफोरनि थाखाय हा-हुनि खामानिया गोरलै जानानै फैबाय। नोंथाङा हा-हुनि खामानिनि थाखाय जिंगासिदों नामा? बे बारनिफ्राय हा-हुनि खामानिनि थाखाय नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। नंगौ, बे बारनिफ्राय नोंथाङा हा-हुनि खामानिनि थाखाय मावख'आव थांनांगौनि गोनांथि गैला। न'आव थानानै नोंथाङा गोरलै हा-हुनि खामानिखौ मावफुंनानै लानो हासिगोन। गोरलैयैनो नोंथाङा हानि खाजोनाखौ न'आव जिरायनानैनो हरनो हासिगोन आरो बिनि थाखाय नोंथाङा मोनब्रै खामानिखौ मावनांगोन। QR स्केन क'ड खालामनानै नोंथाङा हरनो हागोन हा खाजोनानि रांखौ। basundhara.assam.gov.in/e-खाजोनानि सिबिथायनि गेजेरजों नोंथाङा होनो हागोन हा खाजोना। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होदों आसाम ई-खाजोना सिबिथाय। गिबि मन्थ्रिया बेखेवनानै होनाय बे आसाम ई-खाजोना सिबिथायनि गेजेरजों हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन। बिनि थाखाय नोंथाङा basundhara.assam.gov.in वेबसाइटआव हाबनानै ई-खाजोना अपसनखौ सिलेक्ट खालामनानै लानांगोन आरो फारि फारियै बिथोनफोरखौ मावफुंनांगोन।